खुलुमबाय प्राइम 24 खौरां बिजोङाव गासिबो नायगिरिफोरखौ बरायहरबाय। बे समाव प्राइम 24 हेडलाइन्सआ मोनसे मोगामोगि आयदा लानानै फैदों। जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि सिमेन्टसापुरि फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसर, बर' बिफाननि बिबुंगोरा आरो मोनसे समनि बर' रेबग्रा जथुमनि गाहाय नेहाथारि मानगोनां धनेस्वर नार्जारि सार, बिथांजों जोङो फंनैसो मोगामोगि लानो थाखाय आखायाव लादों। गिबियाव सारनि आबुं सिनायथिखौ मोननो थाखाय। आंनि सिनायथिया जाहैबाय, आङो गोदो कार्बि आंलंआव जन्म जादोंमोन आरो कार्बि आंलंनिफ्राय 1979 मायथाइयाव सिमेन्टसापुरियाव जा बिथा सोलायबोदों। ओमफ्राय बिनि उनावहाय सिमेन्टसापुरियावनो सनापुर गामियाव दंमोन। सनापुर गामिनिफ्राय आरो जनायावबो खै बोसोरमान थाहैबाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो MA पास खालामनानै सिमेन्टसापुरि कलेजाव जेब्ला जयेन लाफैफिनो 2003 मायथाइयाव, होमबा बे मायथाइनिफ्रायसो आं बेहाय सिमेन्टसापुरियाव थाफैनाय जादों। नङाबा आंनि जोनोमा कार्बि आंलंआवसो। आरो ओरैनोथ' आं माने देरदों लावदों होनना बुङोब्ला सिमेन्टसापुरियावनो देरदों लावदों, गिदिर गोलाव जादों। आरो सिमेन्टसापुरि SB बड' हाइ स्कुलावनो मेट्रिक पास खालामदों आरो सिलापथार कलेजाव फरायदोंमोन। आरो बिनिफ्राय आरो जनाय मुनखुंसिरि कलेजाव फरायदों। ओमफ्राय BA पास खालामनानै आरो गुवाहाटि इउनिभारसिटिनि आन्दाराव क'क्राझार केम्पासाव फरायनानै MA पास खालामदों। आरो बिनिफ्राय सिमेन्टसापुरियाव जयेन लाफैदों, सिमेन्टसापुरि कलेजाव। आरो दासिम बहायनो दं। साबायखर थाबाय सारनिसिम। बे समाव जों सारजों मोनसे आयदाखौ लानानै जों सावरायलायनो फैदों। बेनो जाहैबाय बैसागु बोथोर। बे बैसागु बोथोरखौ माबोरै फालिलांनाय जायो, गिबिनिफ्राय जोबजासिम बे बैसागुखौ माबोरै फालिलांनाय जायो, बे सारनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा मोनथिनानै लागोन। सार, दा बर'फोरा बे बैसागु होनबाथाय, जिहेथु बैसागुआ मोनसे रंजानाय फोरबो नालाय, बयनिबो गोसोआव हाबनानै थायो बे बैसागुआ। बे बैसागुखौ गिबिनिफ्राय जोबजासिम बर'फ्रा माबोरै फालिबोदोंमोन आरो माबोरै फालियो, बेनि सोमोन्दै सारखौ फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। आदसा, गोदो बोरै फालिबोदोंमोन बेखौथ' आङो बारा बुंजोबनो हाला। मानो होनोब्ला गोदोनि फालिनाया एसे जुदा जानो हागोन। दा बिनि उनावहाय जों नुबोनायाव एसे जुदा। गोदोनि दिनाव गामियावनो रंजायोमोन बाजायोमोन, दामनाय देनाय, मोसानाय मुसुरनाय आरो देमसि मोसानाय बेजों माने खुंबोदोंमोन। नाथाय आं उन्दैनिफ्राय फ्राय 1980नि सिगाङाव, 1980नि सिगां फ्राय 75सोनिफ्रायनो बर'फ्रा बैसागुखौ माने मोनसे बहागि मेला खालामनानै खुंबोनायखौ जों नुदों। आरो 1978 मायथाइयावबो आं कार्बि आंलंआव जेब्ला दंमोन, बेवहाय आं फालिनाय नुदों। आरो दासिम बर'फ्रा आसलथे मोननै रोखोमै फालियो। मोनसेया जों गामियाव रंजानाय, जानाय लोंनाय लोगोसे फालियो। आरो लोगोसे दानिया बैसागु बरायनायबो फालिबाय, ओमफ्राय बैसागु जोबनायबो फालिबाय। आरो दाथ' बहागि मेला, बैसागु मेला माने खुंनानै दा बेखौ फालिनाय जादों। बबेखानि बैसागुखौ गोदो गाजा गोमजायै फालिबोयोमोन जानो हागौ। नाथाय मोनसे समाव जेब्ला 1914 मायथाइयाव 1914निफ्राय 1918सिम जेब्ला माने प्रथम महाजुद्ध जादोंमोन, होमबा बे समाव बैसागु फालिनाया गोमालांदोंमोननो। आरो बिनि उनाव 1939 मायथाइनिफ्राय 1945 मायथाइसिम जेब्ला नैथि मुलुग दावहा जायो, होमब्ला बे समाव बैसागु फालिनायखौ बावलांनो हमदोंमोन। आरो बिनि उनाव फैनानै जेब्ला 1967 मायथाइयाव जेब्ला एबसुआ जोनोम जायो, होमब्ला बे समनिफ्राय माने बर'फ्रा गोग्गोमै बेखौ फालिबोफिनदों। बेनिफ्राय फैयै फैनानै जेब्ला 1979 मायथाइनिफ्राय जेब्ला आसाम आन्दलन जादोंमोन 1985 मायथाइसिम, होमब्ला बे समावबो बैसागुखौ एसे बावलांनाय बायदि जादोंमोन। मानो होनबा बे समाव बिराद बिटि आन्दलन जादोंमोन। आरो 1987 मायथाइनिफ्राय 1990सिम फ्राय बर'फ्रा बैसागुखौ बावलांबायमोन। बे समाव एबसुनि दैदेननायाव बड'लेण्ड सोमावसारनाय, आलादा बड'लेण्ड सोमावसारनायनि बिराद गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन। बा बे समावबो बैसागुआव एसे बावलांनाय बायदि जादोंमोन। नाथाय
जेब्ला BSC सुक्ति जायो आरो BTC सुक्ति जायो बे समनिफ्राय बर'फ्रा एसे गोगोमै फालिबोफिनदों। गोदोथारनि खोथाखौ आङो दा मोजाङै बुंजोबनो हाला। बबेखानि बर'फ्रा माबायदि फालियो होनना बुङोब्ला बर'फ्रा संक्रान्ति खालि मोसौ थुखैयो आरो 1 अक्ट' खालि मानसिया गाव गाव दुगैयो आरो बयजोंबो खुलुमस्रांलायो आरो गाव गाव जि धर्मआव दं बेजों फुजा होयो आरो फुजा होनानै गोदान बोसोरखौ बरायनानै जानाय लोंनाय खालामो आरो गोदोनि दिनाव दरसे गामिनिफ्राय गुबुन गामियावबो थांलायनाय दंमोन नाथाय बेखौ जेब्ला एबसुआ गोख्रों सोमावसारनाय जादोंमोन बा बे समनिफ्राय बे दरसे गामिनिफ्राय दरसे गामियाव थांलायनायखौ बादा होलायनाय जादों। मानो होनबा बे समाव दरसे गामिनिफ्राय गुबुन दरसे गामियाव थाङोब्ला बुलाय सोलाय जायो, गावजों गाव सुथ्रा सुथ्रि जायो। बेखौ दा एबसु सोमावसारनिफ्राय जों नुबोआखै, माने दरसे गामिनिफ्राय गुबुन गामियाव थांनायखौ जों नुबोआखै। माने दा गाव गावनि गामियावनो बेखौ फालिनांगौ होननानै फालिबोनाय जादों। आरो बे समाव जेब्ला बड'लेण्ड सोमावसारनाय जादोंमोन बे समाव आंबो एबसुनि समाव माने मावथिमोन नालाय बे आयेनखौ फ्राय आं थानाय समावनो बानायनाय बायदि आं गोसोआव दङ। थारमाने आथिखालाव बर'फ्रा गाव गावनि गामियावनो थानानै फालियो, गुबुन गामियाव थांनानै फालिया आरो आनसलिक लेभेलाव ज' लिंथुमनानै मोनसे बहागि मेला खालामो, ओमफ्राय जाला लोंला खालामो आरो मोसानाय मुसुरनाय जायो आरो बादायलायनाय जायो। बेबादिनो फालिबोगासिनो दं। बे समाव सारनिफ्राय बे बैसागु बोथोरनि सोमोन्दैनो आरोबाव फंनैसो बाथ्रा मोनथिनानै लाबावनि जे बर'फोरा गिबि साननिफ्राय जोबजासिम जे माने गिबियाव मोसौ बैसागुनिफ्राय जागायनानै बैसागु लास्टसिम माबोरै फालिलांनाय जायो गासैनि सोमोन्दैबो एसे सारनिफ्राय मोनथिनो नाजागोन। सार, बे बैसागुखौ बे मोसौ बैसागुनिफ्राय जागायनानै बैसागु दाननि लास्टसिम जोबथासिम बोरै फालिलांनाय जायो एसे गुवारै फोरमायनो हागोन नामा सार? फोरमायजागोन। मानो होनबा बैसागुआ जोंनि बर'निखामोन नालाय फ्राय बयबो मिथिखागौ जे बैसागुआव बोरै फालियो। जोंनि बर'फ्रा संक्रान्ति सैत्रनि जोबथा अक्ट'खालि संक्रान्ति बेनिफ्रायनो जागायो। बियो संक्रान्ति आरो बेखौनो खायसे सेथि बुङो आरो खायसे जागायनाय होनना बुङो। नाथाय असमियाफोरनिबा बिनि सानसे सिगां उरुखा दंलाय, उरुखानिफ्रायनो फालियो। थारमाने बिसोर मैयानिफ्रायनो फालिदों। जोंनिया खिन्थु संक्रान्तिनिफ्राय जागायो। संक्रान्ति खालि जोंनि बर'फ्रा मोसौ थुखैयो आरो मोसौ थुखैनानै गोदान माने फागा गानहोयो आरो मोसौखौ माने देलायस्रो खालामो बायदिसिना गाब गानानै। आरो अखानायै मानसिनि बैसागु, मानसिफ्रा फुङाव सिखारनानै दुगैयो आरो गावजों गाव खुलुमस्रांलायो। ओमफ्राय गाव गावबागाव जि धर्मआव थाया मानो गावबागाव फुजा खालामो। बाथौआ बाथौजों, ब्रह्मआ ब्रह्मजों बेबायदि फुजा खालामो। आरो बिनिफ्राय नैथि सानखालि जोंनि बर'फ्रा गावजों गाव ओंखारलायनानै माने उन्दैया गेदेरखौ, गेदेरा उन्दैखौ अननानै आरो उन्दैया गेदेरखौ सिबिनानै खुलुमस्रांलायो। बिनि उनाव थामथि सानखालि जानाय लोंनाय जागायो। आरो मिथिनाय बादिब्ला जोंनिया माने गोदोनि दिनाव माबा सैमा बैसागु दंलायोमोननो आरो बिनि उनावहाय आरो बिनि नेक्स्टआव अमा बैसागु दंमोन। ओमफ्राय जोबथारनायाव 7 सानखालि जोङो गोदोनि दिनाव 7 सानखालिसो गोखा गोखै जायोमोन आरो 7 सानखालि फोजोबनाय जायो। आरो गोदोनि समाव जानो हागौ बेनिफ्राय बांसिनसो फालियोमोन, गोबांसिन। नाथाय उनावहाय बर'फ्रा लासै लासै गुसुं खालामबोदों। आथिखालाव 7 सान फालिलिया, आथिखालाव 3 बा 4 फालियो, बेनो आरो बिनिफ्राय बारा फालिला। आरो गोदोनि बादि गाजा गोमजायै माने फालिनाय बोथोरबो गैला। गोदोनि बादि गाजा गोमजा फालियैखाय दानि जोंनि थांनानै थानाय दा सोलिबाय थानाय बर'फ्रा फ्राय मोनथिला जे गोदोनिफ्राय बोरै फालिबोयोमोन। दा लिरनायफ्रावसो मोनो। दा बैसागुनि सोमोन्दै लकेश्वर ब्रह्ममोना लिरदों, मन'रन्जन लाहारि मोना लिरदों, कमल कुमार ब्रह्ममोना लिरदों। नाथाय बिथांमोना जि नुदों बेखौसो लिरदों। नाथाय गोदोनि समाव बिथांमोननि सिगाङाव माबायदि फालिदोंमोन बिथांमोनाबो खिथानो रोङा, बा बिथांमोन लिरनायखौसो जों दा फरायनानै मोननानै दा जोङो एफा एनै बुंनो हायो बा बुङो बा मिथिदों। नाथाय ओरैनो सरासनस्रायै जोङो बैसागुखौ बोसोरनि
जोबथा साननिफ्राय जों जागायनायखौ खालामो माने बिनिफ्राय फालिजेनो आरो बबेखानि आं बेखौ सम सम मालाबा नागिरो जों मिथिगौ जे इंराजि बोसोरा जिसु ख्रिस्ट'नि जोनोम साननिफ्राय गिबि हबनानै दासिम 2020 मायथाइ जाबाय ओमफ्राय बांला बोसोरा 1427 देग्लाय नै जागोन 1427 थारमाने 1427 1427 देग्लाय जागोन दा बे बोसोरखौ सोरनि मुङाव फालिबोनाय जादोंमोन बा बोरै हमजेनखो बोरै फालिबोजेनखो बेखौ जोङो दा बुंनो हाला बबेखानि बे बांला पुन्जिखाखौ लायोबा बांला पुन्जिखायाथ' 1427ल'सो जादों होमबा बिनि सिगांबोथ' बर'फ्रा फालिदोंमोन बैसागुखौ होमब्ला बै समाव माबायदि फालिदोंमोन जों बेखौ बुंनो हाला आरो जानो हागौ बर'फ्रा गोदोनिफ्रायनो फालिबोदों बेखौ बिनिफ्राय फालियै फालिनानै फालिबाय थाबाल'थ' जाया बेबायदि होननानै पुन्जिखाफ्राबो लिरबाय आरो बे पुन्जिखायाव लिरनाय बांला बोसोरखौनो फ्राय जों बर'फ्रा लायो आरो असमियाफ्राबो बेखौनो लायो बांला बोसोरखौनो बांला बोसोरा देग्लाय 1427 बोसोर जागोन आरो बिनिफ्राय जागायनाय आरो बिनि खमसिनबो बोसोर दङ आरो बिनि बांसिनबो बोसोर दं हिजरा मायथाइया 2076 जाबाय 2076 जाबाय माने हिजरा मायथाइया होमबाथ' इंलिसनिफ्रायबो बारा बियो बेखौ नायोब्ला खिन्थु बर'फ्रा बे बोसोरखौ हमालासिनो गोदोनिफ्रायनो फालिबोदों होननानै आं बेखौ माने सानो बांला बोसोराथ' 1427ल'सो जादों बिनि सिगांनिफ्रायनो बेखौ फालिबोदों आरो दासिम फालिगासिनो दं आरो जानो हागौ बेखौ फालिबाय थागोन देग्लाय बबेखानि आगोलनि बोसोराव द्वितीय आरो तृतीय प्रथम आरो द्वितीय महाजुद्धआव जेरैबायदि बैसागु फालिनाया दबदाबोदोंमोन आरो बिनि उनावहाय बर'फ्रा सोमावसारनायाव सम सम दबदाबोदों आरो आसुनि माने बिदेसि बहिष्काराव समाव बैसागु फालिनाया दबदाबोदों थारमाने थाथ'बोदों थिग बेबादिनो देग्लाय कर'ना बेमार दुलाराय बुहुमावनो माने कर'नानि जिथु गोसारनाय बिनि थाखाय बेखौ दोनथ'नाय जाबाय अल इन्डियायावनो बा अल आसामावनो दुलाराय आसामावनो बे कर'ना बेमारा बोरै जाबोगौ बेखौ अबसे बयबो मिथिखाबाय बेखौ बुंनांगौ गैला मानो होनना बुङोब्ला बयनावबो दा मबाइल दंसै बयबो माने बेखौ माबागासिनो दं नुगासिनो दं बबेखानि बियो बेनि थाखायनो दिनैसिम गाबोनसिम माने 21 सान जागोन भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिया लकडाउन खालामनानै होनाया आरो बिनि उनावहाय सप्तानै बारायबावगोन होननायसो खोनाबावदों 3 एप्रिलसिम जानायनि आसा दङ दा बेखौ नायोब्ला जोंनि बैसागु फालिनाया जानाय नङा आरो देग्लाय सरकारा बुंनाय बायदिब्ला बैसागुनि माने फ्लेग हस्टिं बे बैसागुनि फिरफिला बिरहोनायखौ साबाल' थांनानै बिरहैनांगौ होनना बुंदों ओमफ्राय बिनिफ्रायनो दोनथ'नांगौ माने रंजानाय बाजानाय गैला आरो बे ससियेल डिस्टेन्सिंखौ नायनानै बेबायदिनो खालामनो थाखाय सरकारा बिथोन होबाय दा बिदिनो जानांबाय आरो आं बैसागुनि सोमोन्दै बेखिनिखौनो बुंबाय सारनिफ्राय बे समाव गोबां बाथ्रा मोनथिनायनि थाखाय सारा जोंनिसिम माखासे बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय सारनिसिम साबायखर जासिबाय